แถวนี้น้องสบ้านเป็นแบบไรตาเฮ้ยนายมานี่ ตาชีวิตบ้ากันลังบ้าทางไหนห่อนายมันตาชีวิตไม่มันจ้าว่าจีนี่โอเล่นกูเข่งเชิญขลังกันได้ยังเออนี่พนักhari jian heugeun hari ini ku lunch-nya Hanifu बैसागु जादिनैसो चिरांनि आर्टिस्टफ्रा बयनिबो गिदिर-गिदिरफोरनि न'आव जाहैगोन जोङो दिनै गिदिंगोन जोङो दिनै दा फार्स्टआवनो जोङो कल्पना मोनाव ज' जादों ओमफ्राय दायो थांगोन बिराद सान्दुं गोसाखाय नै ससमा गानबाय बिथाङा मानसिया थाङाखैनो नायनायासो दावराव जोंना जा साइज थुबाय नालाय माबाखौ कल्पनाखौ मा नाम मोनलाय बेना आंहा माबा बे खाना पार्टी बक्स अपारेसन खालामदों बेखौनो अपारेसन जादों दखान होग्राखाय बेहा अपारेसन खुगाखौनो मारिबा नुखायो आला मोलाथार बे सागर गैयालै बेनोलाय गायो बेनोलाय सिंगार जौसो लोंनो नागिरबाय Duduk kamu. Duduk. Ayo Pak Fuda. Ini marah kamu apa? Nah. Nilai. Kayo. Kanan haro. Dekar dang na. Ayo gini har nih dia. Ibu gaya bisa masuk no? Boleh, baik kelas. Nah, bisa ya? Itu depan kanan. Nah, bisa ya? खुगाखौनो मारि नुखायो Ini saya ingat. Pusau sama. Deh. Duduk deh. sebelah Bidira. Sudah Kita buka deh. Balik dulu. Ini hal yang aneh kan? Yuk pergi nama. Phải cả cờ bớt cái nào chú bây đây bà nhà gì nữa. Karena
फैगोन र' बेलासि जाफैगोन ना मासिगोनथाय बिसोरो दस्रा न'आव फैलायबाय जोङो एबार न'खरसेयाव नै बिथराय फैबाय बिथराय आगै हेपि बैसागु आगै सना हिनजाव गोदान बायदि नुलायलायदों नै आसान सांखा गानलायलायनायखाय मालाय सारमोननाव फैबाय जों नैबे सारमोननाव बेदरजों मा थायो नै Musa sana,
당신은 언제 당신은 언제 Jangan